So logoफोर गासैखौबो आंनि बे YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आङो नै जोङो शुटिंनि ब्लग लानो सानदों आङो। बेयो जाहैबाय एक्टर। दा आं साखन्द्रा नै ट्रेक्टरनि दावराव नै ट्रेक्टरनि दावराव आं ब्लग लानो सानदोंमोन नाथाय बिराद दावराव खालामबाय नै ट्रेक्टराबो दावरावथार नालाय रायलायबाबो खोनाया। बेंखायनो दा होनफिनसै आं खेबसे। अरे कहना क्या चाहते हो? चलिए शुरू करते हैं। स' लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै नै सोरबा फैदों लामाजों थांनो नागिरदों खावब्लाब्ला नायलांबाय आंखौ। दिनै थांबाय माबा होनलांबाय आं खोनादियासै। दा स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दिनै आं शुटिं खालामनो फैदों। ओमफ्राय नै एक्ट्रेस फैदों एक्टर फैदों ओमफ्राय आं डाइरेक्टर फैदों केमेरामेन फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं खोन्थालांबाय थानोसै। स' लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा जेब्ला भिडिअआ रिलिज जायो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय। आंनि बे सान्जा फिल्म प्रडाक्सन चेनेलखौ नोंथांमोना जेसेबां सापर्ट खालामगोन एसेबांनो माने जोङो गोदान भिडिअ लाबाय थानो हागोन ना। सैथो नोंथांमोननि सापर्टसै आरो बेफोरो। ओमफ्राय गोजौआव थुना हो ओमफ्राय हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। दाबो वाच टाइम फुल जायाखै। थाब मोजां नायसिना हो। नोंथांमोना एखेबारे सापर्ट खालामना होदो गावसिला जोबना होदो आदै मादै आबौ आबै सब माने बिदा फंबाय गासैबो माने गावसिला जोबना होदो शेयार खालामना जोबना होदो। दा नै आं साइकेल बोरै नारगासिनो दङ मिक्सार लादों माबा माबि लादों दा बेफोर आंनि गोजासै आरो नै गारि थांबाय। दा लकेसना जाहैबाय नैयाव नैबे दालां बोरायाव खालामसै जोङो लकेसनखौ। साइकेलाबो स्टेनाबो जाखायाब्रा लोखि सारासो नै। दा नै केमेरामेना आंनो जाहैबाय डाइरेक्टराबो आंनो जाहैबाय। दा ओमफ्राय भिडिअआव इदि मा सौथुलाय I am sorry बाबु। बे दालां बोरायजों लोगोसे दा जोङो बेयावनो लकेसनखौ खालामसै आरो दालाङा नै मानसि गलांखागोन। आयु फैलालाय बे दालाङाव एसे नायदो र' दालांखौ मोजां ना गाज्रि। दालाङानो नायलाय अबस्था नाय। ओइ नै सिख्लाफोरा ओमफ्राय नै भिडिअ नै केमेरायाव। देर' मा जाखो 1 2 3 एक्सन। हेलो गाइस नै फिल्म बानायनो फैदों शुटिं। दे 1 2 3 फैस' थांस'सिम नोंनि साया जाना थागोन।